हाय लोगोफोर नमस्कार नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेनिखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। आरो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो नोंथांनि लोगोफोरनो बेखौ शेयार खालामनानै हरो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों जाहाथे बयबो सांग्रां जानो हायो। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डू सब्सक्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब खालामना लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै बे भिडिअखौ नायनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै ला। फैदो अब्ला लोगोफोर जोङो बे समाव नायलांदिनि नाम्बाराव दङ। आसाम सरकारा 23,000 गामिफोराव करोना सिम्पटमिक स्क्रिनिं टेस्ट खालामनो थाखाय डक्टर थिनहरगोन। जे आसाम सरकारा मोनसे थांखि लादों जे मा खालामनो नागिरदों जे 23,000 भिलेजफोरावहाय जे डक्टर नार्सफोर थिनहरगोन बिसोरो जे करोना भाइरास सिम्पटमिक स्क्रिनिं टेस्ट खालामनो थाखाय। दा बबे गामियाव थिनहरगोन बेनि रोखा बेवहाय डाटा फैथ'वाखै। नाथाय बेयाव बुंनायल' दङ जे रेभिनिउ भिलेज 23,000 रेभिनिउ भिलेजाव डक्टर्सफोरखौ थिनहरनाय जागोन होननानै डिसिसन खालामदों बेवहाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 2 नाम्बाराव दङ जे आसामनि CRPF जवाना दिल्लीयाव करोना भाइरासजों थैदों। जे आसामनि सासे CRPF जवानमोन बियो दिल्लीयावहाय करोना भाइरासजों थैबाय। बेखौ जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। जोङो बेखौ मिथिनाय बादिब्ला बरपेटा जिल्लानिमोन बियो, सुरुपेटा होननाय जायगानि बरपेटा जिल्लानि सुरुपेटा जायगानि व्यक्तिमोन बे CRPF जवाना। सानबासो सिगाङावल' बेखौहाय करोना भाइरास मोनदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनदोंमोन। नाथाय बियो दिनैहाय हरखाबै जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोनबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय 3 नाम्बारावहाय HS फार्स्ट इयार स्टुडेन्टफोरा एग्जाम होनाङा लासेनो सेकेन्ड इयार एग्जामाव फरायनो मोनबाय। जे बे करोना भाइरासनि लकडाउननि समाव जे HS फार्स्ट इयारनि जे एग्जाम जानांगौ दंमोन बेखौ खुंनो हानाय जायासै। बेनि थाखायनो दिनै आसाम सरकारा मोनसे डिसिसन लाबाय एबा हायार सेकेन्डारि काउन्सिला मोनसे डिसिसन लाबाय जे मा खालामनो जे बिसोरखौ एग्जाम होआलासेनो माखासे राहानि गेजेरजों बिसोरखौ मा खालामनो नागिरबाय जे HS सेकेन्ड इयाराव फरायनो थाखाय मोन्थाय होनाय जाबाय। जेरैबायदि बिसोरनो कुइसनफोरखौ हरनो होन्दोंमोन न'आव हम एसाइनमेन्ट हिसाबै लिरनो थाखाय आरो बेजोंनो बिसोरखौ इभालुएसन खालामनायनि गेजेरजों बिसोरखौ HS सेकेन्ड इयाराव फरायहोनो थाखाय थांखि लाबाय। बेनिखायनो दिनै मोजां खौरां होननानै बुंनांगोन जे HS फार्स्ट इयाराव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय जे एग्जाम होनाङालासिनो सेकेन्ड इयाराव फरायनो मोनबाय। आरो लोगोसे बेयावनो मुंख'नाय दंबावो जे लकडाउन जोबनायनि उनावनो थाबैनो हरखाबनो मा जागोन जे मेट्रिकनि रिजाल्टखौबो मोनसिगोन। जेब्लानो लकडाउना उइथड्र खालामनाय जायो बोखारजानाय जायो अब्लानो मेट्रिकनि रिजाल्टखौबो जोङो बेवहाय मोननो हासिगोन। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 4 नाम्बाराव दङ डिग्री आरो PGनि एग्जामा पस्टपन जागोन। जे डिग्री आरो PG थामहिनबा TDC होननानै बुङोमोन जों जायखौ सिगाङाव। दा बे एग्जामा पस्टपन जागोन। मा जागोन बियो पस्टपन। जे डिग्रीनि एग्जामा जुलाइआव जाहैनो हासिगौ बेवहाय मुंख'नाय दङ जुलाइआव। आरो पोस्ट ग्रेजुवेट MAनि एग्जामा मा जागोन जे आफ्टार आगस्ट 15 आगस्टनि उनावसो जाहैसिगोन। मानि थाखाय बिदि जादों होननानै जों बुङोब्ला जों बयबो मिथिगौ जे बे लकडाउननि थाखायनो गोबां असुबिदायाव गोग्लैबाय। माखासे सोलोंथाइ सानफ्रा ओरैनो नस्थ' जागारलांबाय। बेनि थाखायनो माखासे बै जुलाइफ्राव क्लास जास्रानानै पोस्ट ग्रेजुवेटनि एग्जामखौ आगस्टआव खालामहैगोन। जुन जुलाइआव क्लास खालामनानै। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 5 नाम्बाराव कलकाता बकाखातनि सानै बिसि फिसायनाव करोना भाइरास मोनदों। दिल्लीयाव कर्कट बेराम फाहामजानो थांनायाव जे
बकाखात जायगानि जि सानै बिसि फिसाय बिसोरो कर्कट बेराम फाहामजानो थाखाय दिल्लीयाव दंहैयोमोन। नाथाय बे समावनो दिल्लीयाव थानाय समावनो बिसोरनियाव मा मोनबाय जे कर'ना भाइरास मोननाय जाबाय आरो कर'ना भाइरास मोननायनि थाखाय बिसोरखौ मा खालामबाय दा राजीव गान्धी सुपार स्पेशलिटी हस्पिटालाव दा बिसोरखौ आइसोलेसन वार्डआव दोननाय जादों आरो बिसोरजों थाफानाय जि गथ' दंमोन बे गथ' सासेखौ मा खालामदों होननानै बुंदों जे बेवहाय टेस्ट खालामनाय जादों नाथाय बिनि रिपर्टखौ नैबे भिडिअ बानायसान्दियाव जेबो रिपर्ट फैथ'वाखैमोन उनाव मा फैयो जोङो बेखौ मिन्थिनो मोनगोन रिजाल्टखौ मोनोब्ला। स' लोगोफोर बे समाव आङो जोबथारनायाव 6 नाम्बाराव बे समाव इन्डियानि कर'ना स्टेटास लाबोदों। दिनैसिमनि गेजेराव बे भिडिअखौ रेकर्ड खालामनायसिमनि गेजेराव जोंनि भारत हादराव कर'ना भाइरासआ एक्टिभ जानानै दङ गासै 31,332 सुबुंनि देहायाव एक्टिभ जानानै दं दासिमबो आरो बेसेबां माबा जानानै दं मा होनो सरि एक्टिभ नङा दे केसेससोमोन बियो केसेस 31,330निया केसेससो दे मोननाय गासै मोननायसोमोन बियो आरो नैबे जाहैबाय एक्टिभ 22,629 एक्टिभ थारमाने नैबे एसेबां दासिमबो नैबे एसेबां सुबुंनियाव कर'ना भाइरासआ गोसारनानै दं आरो जानानै दङ। नैबे दहायनिया बेवहाय जानायसोमोन जानाय दै माने मोननायमोन बियो ओमफ्राय नै माखासे रिकभारि माबा माबि थायोना बेखौ नागारनानै नैबे एक्टिभ जानानै दं दा बेसेबां जे 22,629 आरो दिनै जोंनि भारत हादराव गासै थैनायनि अनजिमाया जाहैबाय बेवहाय 1,007 1007 सुबुङा दिनैहाय भारतआवहाय जिउ गोमाबाय आरो नैबे साखाथियाव फिसा फिसा गोजा होनाय दङ ना नैबेयो फिसा नैबेयो जाहैबाय जे 24 आवार्सनि गेजेराव माबादि इंक्रिज जादों बेनि बे डाटा दै माने 24 घन्टायाव नैबेबादि बारायदेरदों होननानै बेवहाय जोङो मोनथिनो हायो थारमाने नैबे फिसा होनायखौ 24 घन्टानि गेजेराव बेसेबां बारायदों नैबेहाय 1,897 आरो नैबेहाय एक्टिभा बेसेबां जादों 24 घन्टानि गेजेराव बे गोजा फिसाखौ नायब्ला नुगोन बेवहाय 997 आरो नैबेयावहाय 627 ओमफ्राय नैबेयाव 73 माने 24 घन्टा 24 आवारनि गेजेराव बेबायदि कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादराव गोसारदों। स' लोगोफोर अब्ला दिनैनि बे भिडिअआ एसेखिनियावनो जोबनोसै बेनिखायनो नोंथांमोना बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो न'आवनो थानांगोन आरो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन। नांगौनि अनगायै जोङो बाहेरायाव ओंखारलांनो नाङा आरो ओंखारलाङोब्लाबो जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय नायनानै मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो बेखौ बयनोबो शेयार खालामनानै हर। So thank you for watching this video. Bye bye.